खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 मे 2023 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन जेरावबो देरहासारगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो दिनै बांनो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन आरो बिमा बिफानि अननाय आदरफोरखौबो मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआबो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। बिमा बिफानि अननाय आदरफोरखौबो मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गुबुनजों बाख्नाय जानो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननायफोर फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव लोगो लेवा बांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोनगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जानोबो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायखौ फोरमायनो गोब्राब जानो हागौ। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो फ ट
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननाया गोरोबलायाबो जानो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन। अब्लाबो नाथाय गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंनो हागौ। गोसोनि बोलोआबो बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोननो हागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय बोरखौ मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम।
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा दिनै बाख्नायजानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।